फाइलानाबो होथारबाय गारिया फुलायलायनाय जाबाय। मानो जोंनि बर' माहारिनि गेजेराव खोनासङा, मानो मानिया? दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों, जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन दल संगठनफ्रा खावलायदों, जाहा मानसिफोरजों रं नाम्बार जानानै गुबुन हारिजों फुस्लायजानाय, गुबुन जायगायाव साख्रि बाख्रि होगोन होननानै थगायजानाय, बिनि जानगार जानांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा ससियेल मिडियानि निउसनि गेजेरजों खावलायदों। जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन दल संगठनफ्रा खावलायदों, गामियारि समाजारि नेम निथिजों खावलायदों। नाथाय सोरबा हिन्जावसा, सोरबा न'खर थाखानाय मानो खोनासङा? मालाबा समाव जिनाहारि, मालाबा समाव आनिथानि गुबुन जायगायाव लांखारनानै गोदाव सोराव जानाय, अबेबा जायगायाव लांखारनानै बुथार जानाय मानो खुथाब खुथाब खोनाबाय थायो? मैयानि समाव जाय बिमा बिफाया आनिथानि जायगानि मानसिफोरा जोबोद खस्थ' खालामनो गोनां जादों, गावनि जायगानि रायजो राजाफ्रा खस्थ' खालामनो गोनां जादों। मानो गले गले जाय बिमा बिफाया गावनि जोनोमगिरि बिमा बिफाया गावनि गथ' गथायनि थाखाय जोबोद खस्थ' खालामदों, जोनोमनि उननिफ्राय खेबसेनो रायलायनो रोंनाय, माथो रोंखानाय जानानै फैया, खेबसेनो थाबायनो रोंनाय जानानै फैखाया, जोबोद खस्थ' खालामनो गोनां जादों। गावनि बिमा बिफाया जोनोमनि उनाव खिथु सुनानै होनो गोनां जादों, ओंखाम दौनानै होनो गोनां जादों, थुखैनो गोनां जादों, गुस्थि एरनाय माथो फोरोंनो गोनां जादों। जोबोद खस्थ' खालामनानै गावनि गथ' गथायखौ अराय समनि थाखाय गोरों मानसि जाजानो, गावनि मेगनाव मोजां मानसि जाजानो बयबो बिमा बिफा हास्थायो। नाथाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव मानो गले गले सोरबा न'खर थाखानाय, बेबो गावनि हारिनि मानसिजों नङा, गुबुन हारिनि मानसिजों, सोरबा हिन्जाव थाखानाय, सोरबा दुथां मानसिफोरजों लांखार जानाय, जिनाहारि खालामजानाय, सोरनि गोरोन्थि? दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों, जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादफ्रा खावलायदों, रायजो राजाफ्रा खावलायदों, गावनि गामिनि नेम निथिजों बादा होदों। नाथाय रावबो खोनासङा। गाव गावनि धर्म, गाव गाव जेखौ धर्मजों मोजां मोनो बेखौबो नेम निथिखौ बावलांबाय नामा? गावनि धर्मनि माखासे जायफोर धर्म गुरु, जायफोर सानसुमै गेदेरमा सारमोना जिगौ जिगौ फोरोंदों, गावनि बिमा बिफाया खस्थ' खालामनानै उन्दैनिफ्राय थुखैदों, खिथु सुदों, खस्थ' खालामनानै फोरोंदों, मानो बावगोमाखो? आनिथानि नागिरनो गोनां जादों, बिमा बिफा मोनथियै, गामिनि मानसि मोनथियै लांखार जादों, जिनाहारि खालामजादों, अबेबा जायगायाव लांखारनानै गोदाव सोराव जानो गोनां जादों। नाथाय जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादफ्रा खोनासंनो गोनां जादों, बिमा बिफाया साननो गोनां जादों, गाबनो गोनां जादों। बिमा बिफाया हामा सुरै सुरै उन्दैनिफ्राय जोनोमनि उननिफ्राय बेसेबां खस्थ' खालामदों, गाव गावनो गोरबो बिखायाव गावनि मेगननि मोदैजों सानबाबो सानख'नो हायाखै। गाव गावनि गथ' गथायाबो बिमा बिफानि जोनोमनि उननिफ्राय बेसेबां खस्थ' खालामनो गोनां जादों, जोनोमनि उननिफ्राय खैबार थुखैनो गोनां जादों, खैबार खिथु सुनानै होनो गोनां जादों, खैबार समायना रमायना देलायफबनानै गावनि दाव दाव अननाय बेसेबां खस्थ' खालामनो गोनां जादों, बेफोरखौ मानो बावगोमाखो? मैयानि जाय सासे हिन्जावसाया गावनि गामिनिफ्राय ओंखारफेरै आरो एसेबां आउट नलेज गैयै, नाथाय हरखाबै दिल्लीनि मानसिजों बुरखायनानै लेंहरजादोंमोन। नाथाय गुवाहाटियाव पुलिसनि आखायाव, गेदेरमा रायजो राजाफोरनि गामिनि नाजानाय, गुबुन गुबुन बर'नि दल संगठनफोरनि नाजानायाव पुलिसनि आखायाव हमजायो। आरो पान्जाबनिफ्राय गुबुन जायगानिफ्राय फैनानै बर' सिख्लाखौ आरो लांखारनो दिनै फैबावदोंमोन। नाथाय फुंनिफ्राय सानसे जों जमदोंमोन। नाथाय जोबोद जोंनि बर' सिख्लाफ्राबो, जोंनि बर' हिन्जावफ्राबो जोबोद अभार स्मार्ट। मानो? नाथाय अभार स्मार्टनि उनाव मालाबा समाव अबेबा जायगायाव लांखारनानै आनिथानि खालायजानाय,
मालाबा समाव बुरखायनानै गुबुन जायगायाव जिनाहारि खालायजानाय, अबेबा जायगायाव लांनानै थुख्रा थुख्रा जानो गोनां जानाय गिया नामा? ससियेल मिडियायाव नुदों, निउसफोराव नुदों, खालि ट्राइबेल सिख्लाफोर, खालि बर' सिख्लाफोर, खालि न'खर थाखानाय बर' हिन्जावफोर आनि थानि जानो गोनां जानाय। मानो? मा दं जाहोना? बेफोरनि दायनिगिरिया सोर? जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा साननो गोनां जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा बेसेबां होबथाबावनो? दुलाराय बर' फरायसा आफादा सान हर हसिख्राव बादा होदों। जोंनि बर' हारिनि गुबुन गुबुन दल संगठनफ्रा हसिख्राव बादा होदों। नाथाय सोरबा साफा सानै बर' हिन्जावसाफोर, साफा सानै बर' हिन्जावफोर मानो खोनासङा? साजानि सायाव साजा होबाबो मानो खोनासङा? नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बिनि बेबस्थाया सोर लागोन? गाव गावनो न'खराव लानांगौ ना गामियारियानो लानांगौ ना गुबुन गुबुन आफादा लानांगौ? ना दुलाराय बर' फरायसा आफादा जाथिनि सोबख'जानाय, जाथिनि माखासे जौगानांगौ एक्सएनडिपिफोरनि खामानि मावनांगौ सान हर हां मोनाखै? नाथाय जोंनि बर' हिन्जावसाफ्राबो चेलेन्ज, जोंनि बर' हिन्जावफ्राबो चेलेन्ज बाथि नांदों, कम्पिटिसन नांदों। दुलाराय बर' फरायसा आफादा होबथानो हागोन ना दुलाराय बर' रायजो राजाफ्रा होबथानो हागोन ना बर'नि गुबुन गुबुन दल संगठनफ्रा होबथानो हागोन? जोंनि बर' हिन्जावसाफ्रा साफा सानै बर' हिन्जावफ्रा बाथि नांदों, जिद नांदों। दुलाराय बर' फरायसाफ्रा होबथानो हागोन ना दुलाराय बर' रायजो राजाफ्रा होबथानो हागोन ना बर'नि दल संगठनफ्रा होबथानो हागोन? बेसेबां बाथि नांनो?